बे लोगोफोर दिनै मा होनना बुङो थामथि सान आरोना जोंहा गाबोनो जोबसिगोन आङोथ' आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड नै दिनैबो सफैलायबाय आरो नैबे मोनाबिलि समाव सानावथ' सम होनो हाया नालाय ओमफ्राय एसे आरो नोंथांमोननो एक्सप्लर खालामनो नाजालायनोसै आरोना लोगोफोर बे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन एसेनो मोनफ्लां खामफ्ला खाम्फा मोनफ्लांफोरखौ मान बावनाय जायो आरो नैबेयावनो जोंहा जेसेबांखिनि जे बर' साहित्य सभानि थाखाय जायफोरा मावसोमनानै जिउ बावलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ बेयाव मान बावनाय मोनफ्लां खाम्फा जायगा खाम्फा आरोना हायद्राबादनिफ्राय फैदों दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय नैबे लिरनायखौ एसे फरायनानै लानो हागोन प्रफेसर निरला रामसियारि जवाहरलाल नेहरू मुलुगसोलोंसालि दिल्ली दसे सम गसंनानै सिनायथि होनो खावलायदों आरो बिथांखौ गांसे आर'नाइ फरायदों मिस्टर बिश्वजित बसुमतारी केरियार मेनेजमेन्ट आईटी प्रफेसर बस्टन इउएसए आमेरिकायाव थायो बिथाङा बिथांखौ दसे सम फरायदों सुबुंफोरा नैबे खांख्रायाव फटक लानायाव ओरैबायदि मुखुब दा आंथ' आरो सिगांनि भिडिअ'आव बुंखाबाय लोगोफोर नोंथांमोननो नैबे खांख्राइनि सोमोन्दै आरो आङो नैबेथिं दिन्थिलांनो नाजागोन आरो दे लोगोफोर सानडे मा होनना बुङो थार्ड दे गोबां सुबुंफोरा दिनै बाहागो लाफैदों आरो जोंहा मा होनना बुङो गाबोनो आरो बांसिन सुबुंफोरा बाहागो लाफैगोन आरोना आङो नैबेयाव जोंहा साहित्यनि जायफ्रानोखि दैदेनगिरिमोन आङो बिथांमोननि स्टेटुखौ आङो दिन्थिनो नाजागोन एसे सिङाव हाबलांनोसै आरोना दैदेनगिरिफोरखौ एसे दिन्थिलांनो नाजानोसै बिथाङानो जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जोनोम सान आरो थैनाय सान बेखौ बेयाव डिटेल्सै दिन्थिदों आरो बिथाङा मा मावदोंमोन नोंथांमोना गासिबो मिथिखायो उपेन्द्रनाथ बिथाङा रुंसारि जालांबाय जोंनि बर' जाथिनि थाखायनो रेभारेन्ड सिडनी एन्डेल दे बिथाङा जोंनि बर'नि गेजेराव बिथाङा माबायदि मैखोमै खामानि मावफैदोंमोन नोंथांमोना बयबो मिथिखायो रेभारेन्ड सिडनी एन्डेल बिथाङानो जाहैबाय जोंहा सनाराम खावसे बिथाङा जाहैबाय जोंहा जेब्ला बर' थुनलाइ आफादखौ दाजेनदोंमोन गिबि नेहाथारि हिसाबै बिथाङा खामानि मावदोंमोन दे सनाराम खावसे जायखौ बुङो नै बिथांनि महरा बिदिमोन जाबाय जोंहा सोरबां सुबुं बिहुराम बिथाङा मा खामानि मावदोंमोन बेयाव नायनानै लादो आरो माबायदि रुंसारि जालांखो बासनाव सुबुंथिनि थान्दै दिनेश्वर ब्रह्म बर' थुनलाइ आफादनि सासे गोख्रों मावथिमोन बिथाङा गाहाय नेहाथारि हिसाबैबो खामानि रुपनाथ ब्रह्म बर'नि गिबिसिन आसामनि मन्त्रि बिबार मुगानि सासे रमान्टिक आरो क्लासिकेलनि खन्थाइगिरिमोन दे बिथाङा थुनलाइ सोरजिगिरि रुपनाथ ब्रह्म सतिश चन्द्र बसुमतारी बिथाङा बर' थुनलाइ आफादनि नैथि आफादगिरि गुरु बिष्णु प्रसाद राभा कानेश्वर बर'
बिथाङा बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरिमोन आरो बारग' रांगिरि। बर' थुनलाइ आफादाव बिथांमोना मैखोमै खामानि मावबोनाय आरो जयभद्र हागजेर बिथाङानो जाहैबाय बर' थुनलाइ आफादनि गिबि आफादगिरि। नायनानै ला जयभद्र हागजेर बिथाङा जाहैबाय पद्मश्री मदाराम ब्रह्म, बिबार मुगानि सासे गोख्रों खन्थाइगिरिमोन बिथाङाबो। बिथाङा जाहैबाय जोंहा प्रमद चन्द्र ब्रह्म। आं गेटआव दङ नै गेटआव मेन गेटआव। Hyderabad University, बिसोरो बेलेगथिं बेरायहैबाय, आं हारसिं जाबाय। Jawaharlal Nehru University, Delhi, Dr. Himalay Basumantari, Scientist F, DRDO, Dr. Tansiram Goyari, Scientist F, DRF, Tezpur. Worldआव इडुकेसनाबो लोगोसेनो डायनामिक जालांनांगौ, लोगोसे जोंनि सान्थौआबो चेन्ज जालांनांगौ, गासिबो लोगोसेनो सानफालांनांगौ। बिनिफ्राय बेवहाय जोङो मा जेंना मोनदों आरो बेखौ जोङो बोरै सुस्रांनांगौ, बिनि अपरचुनिटिखौ बोरै लाखिनांगौ, बेनि सोमोन्दै एसे बुंलांखाबाय। गतिके आं बारा गोबाव बाहाय बुंनो नाजायाखै, समायाबो बारा गोलाव गैला। जायखिया बे टपिकआव जे लादों बर' साहित्य सभाया, बे आंनि थाखाय जोंनि थाखाय खोब मोजां खोथा। That is the time value, actually the topic that to be discussed in this seminar today. दा गिबियावनो आंनि बुंनांगौ खोथाया नैबेनो जे नेभिगेटिं द इडुकेसन। दा बेवहाय जोंनि इडुकेसन सिस्टेमखौ जों बोरै नेभिगेट खालामनांगौ जोंनि सिटिजेननि सायाव, जोंनि बर' हारिनि गेजेराव, बिनिफ्राय बोरै जों खाबु लानांगौ आरो जों मा जेंना दं बेखौ सुस्रांनांगौ। दा बे प्रब्लेमा जोंनिल' नङा, गथाय वर्ल्ड वाइड आरो बे नेसनेल प्रब्लेम। दा बे नेसनेल प्रब्लेमखौ जोङो बोरै सुस्रांनो हागौ, जेसेबां हायो गभर्नमेन्ट अफ इन्डिया जोंना मोनसे जेब्लायबो पलिसि खालामो बे जेंनाफोरखौ होखारनो थाखाय। बे पलिसिखौ होनो स्पेसियेलि जोङो इडुकेसन पलिसि। इडुकेसन पलिसि माने जाय पलिसिजों थारमाने व्यक्तिगत सासे मानसिया गावखौ डेभेलपमेन्ट खालामनायजों लोगोसे गावनि पटेन्सियेलखौ थारमाने बोरै इनोभेटिभ वेजों क्रिएट खालामनानै बियो गावखौनो बोरै वेल इक्विप जानो हागोन, लोगोसेनो मालायखौ हेल्प खालामनो हागोन, लोगोसे गावनि हादोरखौ रायजोखौ बोरै कान्ट्रिखौ रैखा खालामगोन, बेनो जाबाय इडुकेसन पलिसिनि गिबि थांखि। बे इडुकेसन पलिसिया थारमाने दासिमहालागै गोबां जाबाय। थारमाने सिगाङाव जादोंमोन, आंना गोसोआव दङ इडुकेसन पलिसि। बयहाबो देशआव इडुकेसन पलिसि थायो। जोंनि बे माबायाव आसाम इन्डियायावबो इडुकेसन पलिसि 1968 बे इन्दिरा गान्धीनि दिनावनो जादोंमोन, जायखौ जों कमिसन होनना बुङो।